मोनसे क्ल'जखौ लानानै बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि सायाव जि माखासे कनफ्यूजन गोनो गोथो मानसिफोरनि जि मोनसे फोसावनाय एबा मिसलिड खालामनाय बेखौ आङो क्लेरिफिकेसन होनो सानदों। बिसेसकय साननैसो सिगाङाव जोंनि BTR आव गोदानै पस्टिं जानाय जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि शान्तनु बदमारे बिथाङा मोनसे नटिफिकेसन हगारनानै होदोंमोन आरो बे नटिफिकेसना BTR एकर्डनि 4.6 क्ल'जनि बायदियै Deputy Commissioner in BTAD will report to Chief Executive Member of BTC through Chief Executive Officer in respect of all development activities in their district with regard to the responsibility assigned to them by BTC. दा नैबे 4.6 क्ल'जखौ लानानै जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मोनसे अर्डार हरनानै होदों। दा बेखौ कनफ्यूजन जानायनि सिगाङावनो जों फार्स्ट 4.6 नि इन्टारप्रिटेशना मा बेखौ मोजाङै मिथिग्रोनांगोन। बे 4.6 नि जि इन्टारप्रिटेशन बेखौनो बुंनाय जादों जे जोंनि एकर्ड बायदियै जि जोंनि डिसिसफ्रा जोंनि डेभेलपमेन्टेल एक्टिभिटीनि बिथांमोना पार्ट जागोन आरो बिथांमोना जि खामानिफोरखौ मावगोन बेखौ BTC नि चिफनो बिथांमोना रिपर्ट खालामगोन थ्रु प्रिन्सिपाल सेक्रेटारि एबा बेवहाय जोङो CEO होनना बुंदोंमोन चिफ एक्जिकिउटिभ अफिसारनि गेजेरजों BTC नि चिफनो बिथांमोना रिपर्ट खालामगोन। दा गुबुन मोनसे क्ल'जआव बेवहाय दङ जे BTC ओनसोलाव DC आरो SP नि जि ट्रेन्सफार पस्टिं बेखौ BTC नि चिफजों कनसाल्टेसन खालामनानैसो आसाम सरकारा खालामगोन। दा बे मोननै क्ल'जआ बेवहाय लिंक जानानै दङ। दा गुबै खोथाया जाहैबाय जे डिपुटि कमिशनारनो जोंखौ गोबां पावार होबाय BTC आव जेबो पावार गैला होननानै माखासेया फोसावदों। दा जाय बिथांमोना फोसावदों बिथांमोना एक्जिकिउटिभ आरो लेजिस्लेटिभनि डिफारेन्सखौ मोनसे मोजाङै स्टाडि खालामनानै नायनाया मोजां। मानोना एक्जिकिउटिभा जेब्लायबो लेजिस्लेटिभनि गाहायाव। दा एक्जिकिउटिभफोरखौ खामानि मावनो माबा मोनसे अर्डार होयोब्ला जि अर्डारखौनो होआ मानो बेयो अरायबो लेजिस्लेटिभनि सिङाव जागोन। मानोना जि आइनखौ जों बानायो जि अर्डारखौ जों बानायो बेखौ जोङो पलिटिकेल लेभेलाव एबा जोङो लेजिस्लेटिभ लेभेलाव बे आइनफोरखौ जों बानायगोन आरो बेखौ सासे एक्जिकिउटिभ अफिसारा बेखौ जास्ट फल' खालामगोन। दा बे बेलायाव मोनथाम वार्डखौ लानानै बांसिन आङो पेनिक जानायखौ नुदों। मोनसेया जाबाय मनिटरिं। मनिटरिं होननाय सोदोबनि ओंथिया मा जों बयबो मिथिगौ। जेब्ला सासे मानसिखौ माबा मोनसे जिनिसखौ नायनो थिनो बेखौ मनिटरिं होननानै बुङो। माबा मोनसे खामानि जाबाय थादों सोरबा माबा मोनसे मावबाय थादों बेखौ मनिटर खालामनांगौ। दा बेखौ सोरबा सासेया थिननाय बायदिसो बियो बे मनिटरखौ खालामो। दा नंखायनो दिनै जोङो जोंनि काउन्सिल लेभेलनिफ्राय जोंनि EMफ्रा जोंनि सिबा डिपुटि सिबा जोंनि काउन्सिला जि खामानिखौ जि स्किमखौ मनिटर खालामनो होगोन जों बेवहाय माखासे डिपार्टमेन्ट मेनसन खालामदों। बे स्किमनि सायावसो बियो मनिटर खालामनो हागोन। मनिटर खालामग्राया सोरबा बिनि गोजौआव नङा। बिनि मनिटरिंनि सायाव जों आरोबाव जों मनिटरिं खालामबावनो हायो। जोङो लेजिस्लेटिभ लेभेलनि मानसिफ्रा बा लेजिस्लेचारफ्रा बेवहाय खुनु बेबायदि गैया कि बिथांमोना खालामनायानो फाइनाल जागोन। दा लोगोसे सुपारभाइज खालामनाय BTC आव आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों। थांनाय 17 बोसोर सासन खालामगिरिफ्रा 2300 करोड़ लाइबिलिटिस दोनलांदों। बिनि डेभेलपमेन्टआ कुनु गद गैया। जोंनि रायजो राजाफ्रा बयबो बुंदों जाम्फैया थिग जायाखिसै, दालाङा थिग जायाखिसै, लामाया थिग जायाखिसै, स्कुल बानायनो हायाखिसै, हस्पिटाल बानायनो हायाखिसै, साख्रि बाख्रि होनो हायाखिसै, ब्लकनि नों मा होनो इखो PMGSY नि न'आ जायाखिसै, जब कार्डनि फैसाखौ जाजोब्बाय, एग्रिकालसारनि खामानिफ्रा जायाखिसै, मोनसेबो एग्रिकालसारनि इन्डास्ट्रि बानायनो हायाखै, फार्म बानायनो हायाखै, हर्टिकालसारनि खामानिया जायाखै, भेटेनारिनि खामानिया जायाखै, फिसारिनि खामानिया जायाखै, इरिगेशननि खामानिया जायाखै, पाब्लिक हेल्थनि खामानिया जायाखिसै, मानसिफ्रा दै मोनलोङा। दा बे गासैबो रायजो राजाफोरनि कमप्लेन। बे कमप्लेना मानो जादों? थांनाय 17 बोसोरावथ' DCआ गैयामोन, रावबो गैयामोन। DCनो कुनु पावार होआखैमोन। पावाराथ' BTC नावनो दंजोबोमोन। बिनि उनाव मानो बेबायदि सिस्टेमा दिनै जाखो, बेबायदि अबस्थाया मानो जाखो? दा दिनै बिथांमोना पावारखौ DCनो होबाय होननानै बेखौ हेंथा होनो नागिरदों। बिथांमोननियाव सुपारभाइजिं अथरिटिया सोरमोन? सोर सुपारभाइज खालामोमोन? सोर मनिटरिं खालामोमोन बै समाव?
इरिगेशनाव मानो एसेबां करापसन जाखो गोबां इरिगेशननि स्किमनि नामाव फैसा जाबाय स्किमा दै मोना बे मानो जाखो मानोना थांनाय 17 बोसोराव कुनु सुपारभाइज खालामग्रा सिस्टेम गैयामोन जेखौ डिपुटि सिफआ बुङो बेनो राइटमोन बेनो जाबाबो जायाबाबो बेनो फाइनालमोन जेखौ सिफआ बुङो बेनो फाइनालमोन आरो बेनिखायनो जायखौ इएमआ बुङो बेनो फाइनालमोन दा बिथांमोना बुंनानै कुनु साइन्टिफिक प्रसेस गैयाजासे कुनु अडिट प्रसेस गैयाजासे कुनु मोनसे सिस्टेम गैयाजासे बिथांमोना 17 बोसोर बेखौ सासनखौ सालायदों दा दिनै डिपुटि कमिशनारखौ जोङो लाबोबाय एकर्डनि बायदियै आरो बे एकर्डनि बायदियैनो जों मोनसे क्लोज बायदियै डिसिखौ जोङो मनिटरिं खालामनो होदों बे मनिटरिंआ स्किम हमनाय नङा बे मनिटरिंआ माबा मोनसे प्लानिंखौ बिथाङा बानायनाय नङा जास्ट मनिटरिं खालामगोन बिथाङा बिनि उनाव मोननै सोदोबखौ बुंबावदों मोनसेया जाबाय एक्सन प्लान बानायनाय बे एक्सन प्लान बानायनायखौ गोबाङानो बुंदों जे डिसिआसो एक्सन प्लान बानायोबा जों माखौ बानायगोन सोरबा माखौ बानायगोन बिथांमोना मा एक्सन प्लानखौ बुजिदों आं मिथिया एनुवेल जि एओपि जि बानायो जों बाजेट बानायो बेखौ काउन्सिलासो बानायो देग्लाय बोसोराव जोङो 602 करोड़नि मोनसे एओपि बानायदों एनुवेल अपारेशनल प्लान बानायदों आरो बिनि सायावनो जोङो फैसाखौ मोननै किस्तियाव मोनगोन दा बे मोननै किस्तियाव जि फैसा मोनगोन बेखौ जोंनि काउन्सिलनि इएमफ्रा जोंनि काउन्सिलनि माखासे डिपार्टमेन्टनि माने अफिसार्सफ्रा जों गासैबो लोगो नांनानै जि स्किम्सफोरखौ बानायगोन बे स्किम्सफ्रासो एनुवेल माने अपारेशनल प्लान जागोन आरो बेनि सायाव मनिटरिं खालामनो सुपारभाइज खालामनो बोसोरसेयाव सासे डिसिआ ब्लक अफिसाव खेबबेसे थांगोन मनिटरिं खालामनो बोसोरसेयाव सासे डिसिआ एडुकेशन डिपार्टमेन्टनि स्कुल्सफोरखौ खेबबेसे नायगोन माबायदि मनिटरिं खालामगोन मास मोनथामनि उन खालामगोन ना मास मोनसे उनाव खालामगोन जेरै आसामाव डिडिसि मिटिं जिरायो डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटिनि मिटिं जिरायो नाथाय जोंनियाव कुनु मास मोनसेयाव नङा बोसोरसेयावबो बेबायदि मिटिंफ्रा जाबोआखै जेबो जोंनियाव डाटा गैया जेबो रेकर्ड गैया मा जानानै दङ दा बेफोरखौ थिक खालामनो थाखाय जोंबो सिस्टेमाव थांनो नागिरदों दा दिनै सोरबाया डिसिखौ गिदों डिसिआ डेभेलपमेन्टेल खामानि दामानिनि जि जादों जि जाय डिस्ट्रिक्टआव बेखौ रिपर्ट खालामनांगौ आरो बिनि सायाव नायनांगौ बिनि एन्सार होनांगौआ जाबाय बड'लेण्डनि चिफनो होगोन आसामनि थाखाय डिसिआ अनलि ल एन्ड अर्डार दायो डिसिआ आसाम सरकारनि सिङाव नङा जोंनि सिङावसो आरो आसाम सरकारनि जे खामानि मावगोन होनना बुङोबा डिसिआ अनलि ल एन्ड अर्डार आदारवाइज सासे डिसिखौ सोरबाया जुदि कमप्लेन होयोबा नैबे डिसिआ जोंनाव करापसन खालामदों नैबे डिसिआ रायजो राजाखौ हेरेसमेन्ट खालामदों नैबे डिसिआ माने जोंनि खामानिफोरखौ मावनानै होआखै बे जुदि लिगेल बा कमप्लेना बे जुदि जास्टिफाइड कमप्लेन बा बे जुदि माने नंगुबै कमप्लेना जुदि रायजो राजानि थिगब्ला बे डिसिखौ जोङो लोगो लोगो ट्रेन्सफार खालामगोन बे डिसिखौ जों लोगो लोगो पस्टिं हरगोन दा नंखायनो दिनैनि समाव जायफोर खोथाफोरखौ मानसिफ्रा बुंदों बे खोथाफ्रा कुनु फसा खोथा नङा दिनै सासे डिपुटि कमिशनारखौनो नोङो एसेबां गियोबा जोङो आलादा रायजो सालायनो नागिरदों आलादा रायजोआव गाबोन 10 जन डिसि थागोन 20-30 जन डिसि थागोन बा दा बे डिसिफोरखौ जोङो बाहायनांगोन दिनै डिस्ट्रिक्ट लेभेलाव मनिटरिं खालामग्रा चेक खालामग्रा बेखौ सुपारभाइज खालामग्रा कुनु अथरिटियानो गैया जुदि सोरबा इरिगेशननि सासे एसडिअ गोरोन्थि मावदोंबा बे गोरोन्थिखौ डिसिआ बिनि इन्जिनियारा एक्सन लानाय नङा सेम डिपार्टमेन्ट बेखौ रावबो एक्सन लानाय नङा ओंखायनो दिनै हिउज करापसन जादोंमोन सिडि फान्डआव हिउज करापसन जादोंमोन इरिगेशनाव हिउज करापसन जादों माने मा होनो इडुकेशन डिपार्टमेन्टआव दाबो माने गोबां जायगायाव आङो दाख्लैसो भिजिट खालामदों बाक्सा जिल्लायाव ट्रेजारिफोराव दाबो फैसा लागासिनो दङ बिअडिअ अफिसफोराव फैसा लायोमोन बिल पास खालामनायनि नामाव कुनु मोनसे सिस्टेमा थिग बायदियै सोलियाखै दा जोङो एसेबां मानसि थैनानै दिनै मोनसे एकर्ड मोनबाय बे एकर्डखौ बास्तबाव इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों खामानि मावनांगोन अब्ला जों मेकानिजमफोरखौ सोलायनांगोन जोंनियाव फैनाय डिसिखौ जुदि जों बाहायाबा जोंनियाव फैनाय एसपिखौ जुदि जों बाहायाबा जोंनियाव फैनाय अफिसारफोरखौ जुदि जों मोजाङै बाहायाबा डेभेलपमेन्टआ बबेनिफ्राय फैनो आरो दिनै आसाम गभर्नमेन्टआ 45,000 करोड़नि गभर्नमेन्ट जोंनिया जाबाय 600 कोटिनि माने सरकार फारसेथिं 2,300 कोटि दाहार दङ गुबुन फारसेथिं जोंनियाव 600 कोटिल' थाखा दङ बे 600 कोटिल' थाखाजों जोङो डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ अब्ला बियो प्रपारलि जानांगोन दा बेजों लोगोसे जों गोदान दिनै आसनि लानो नागिरदों जोङो बुंबाय जे अर्डार अलरेडि हरबाय जोंनि गासैबो अफिसनि अफिसारफ्रा सानथाम अफिसाव जिरायनो मोनगोन सानथाम फिल्डआव गिदिंनांगोन मानोना फिल्डआव अफिसारफ्रा थाङा गोबां कमप्लेन दङ बिडिअआ थांनानै गामि गामि नायनांगोन जब कार्डनि खामानिया जादोंना जायाखै आइवानि खामानिया जादोंना जायाखै मा जादों मा जायाखै बेखौ बिडिअ थांना गिदिंनांगोन जेइफ्रा थांनानै गिदिंहैनांगोन
PWD नि इन्जिनियार SDO थांनानै गिदिंहैनांगोन लामा लामा नायनांगोन PHC नि इन्जिनियारफ्रा थांना नायहैनांगोन दैनि आसनिफ्रा मा जानानै दङ बेखौ नायनांगोन गोबां जायगायाव दाबो नोङो फोथारनि दै लोंगासिनो दङ 17 बोसोर BPF आ एसेबां मोजां सासन खालामनानै मानो रायजो राजाफोरनो दै होनो हायाखै दिनै बाक्सा जिल्लायाव गोबां दै मोनलोङा क'क्राझाराव गुमायाव दै मोनलोङा दै लोंहोनायनि नामाव करोड़ करोड़ फैसा लाबोनानै जादों गोबां न' बां लुनानै माने बिल्डिं लुदों PHC नि नामाव नाथाय रायजो राजाफोरनो दै लोंहोनो हायाखै बिथांमोना दा बेफोर जिनिसफोरखौ दिनै मावनो थाखाय DC खौ जोंनो नांगोन आरो बे DC फोरखौ जोङो दिनै डि एडिक्शन सेन्टाराव बाहायनो नागिरदों जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै ड्राग्स जाग्रा जादों गोबां जायगायाव डि एडिक्शन सेन्टार खालामनो थाखाय DC SP फोरखौ जोङो बेवहाय बाहायनो नागिरदों DC नियावबो गोबां फान्ड फैयो बर्डार एरिया डेभेलपमेन्टनि थाखाय फान्ड फैयो बेखौ BTC सरकारा मिथिया BTC सरकारजों बे लोब्बा गैया DC आ जोंनि सिङाव फैनाय लोगो लोगोनो दायो जिखिनि जोंहा DC नि थ्रुयै डेभेलपमेन्ट जायो डिजास्टारनि फान्ड फैयो दा इमार्जेन्सि डिजास्टार फान्ड बारहुंखा फैबाय बांग्रिं फैबाय दैबाना फैबाय बेवहाय DC आ गोबां खामानि मावनो हायो थांनाय समाव DC आ जोंनि पार्ट नङैलाय बेफोर बाथ्राफोरखौ DC आ जोंनो रावनोबो खौरां होआखै नाथाय दा DC आ जोंनि पार्ट जानाय लोगो लोगो गासैबो प्लान पलिसिफोरखौ जोंनि बायदि बिथांमोना रायलायनानै मावनो गोनां जादों दा बेनिखायनो नैबे समाव रायजो राजाफ्रा गोनो गोथो साननो नाङा जों दिनै सरकाराव फैदों रायजो राजाफोरनि खहा खालामनो नङा बड'लेण्ड जि एकर्ड BSc निफ्राय लानानै BTC निफ्राय लानानै BTR मोनसेबो एकर्डनि हेंथायै जों खामानि मावनाय नङा दिनै लेन्ड राइटखौ लानानै गोबाङानो सानदों जे DC नो लेन्ड राइट लेन्डनि अधिकारखौ होबा मा जागोन DC आ लेन्डनि डिसिसनखौ लानाय नङा लेन्डनि डिसिसनखौ लागोन साब डिभिजनेल लेन्ड एडभाइजारि कमिटियासो बै साब डिभिजन लेन्ड एडभाइजारि कमिटियाव नों आंनि मानसियानो थाबोदों आरो नों आंनि मानसियानो थागोन गाबोन बिथांमोना जेखौ पास खालामनानै हरगोन DC आ बेखौ गावनियाव रेकर्ड लाखिगोन रेकर्ड लाखिखांनायनि उनाव बियो BTC काउन्सिलाव हरगोन BTC काउन्सिला जुदि जों लेन्ड होनांगोन बा होगोन होनाङाबा होनाय नङा दा नोंथांमोना नुदों जे एसेबां मोजां सरकार थानानै थांनाय 17 बोसोराव मानो रामदेव बायदि मोनसे संस्थानो मिनिमाम मोनसे रेभिनिउनि नामाव दिनै 2900 बिगा हा चिराङाव होनानै दोनदों 1000 बिगा हा कुमारिकाटायाव होनानै दोनदों बेफोरनिफ्राय जोंहा मा फैदों दिनै मोनसे इन्डास्ट्रि बानायनो जोङो हा नागिरना मोनाखै इउनिभार्सिटि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बानायनो थाखाय जोंनो 500 एकड़ लेन्ड नांगौ जों नागिरना मोनाखै गोबां उसुबिदा दिनै NIT बानायनांगौ बायदिसिना इन्स्टिट्यूशन बानायनांगौ दा लेन्ड राइटआ थासेयावबो मानो हायाखै किन्तु नाथाय जों नुदों बिथांमोना साहा बागान बानायदों BPF नि लिडारफ्रा जोंनियाव हिसाबा फैजोबबाय बिथांमोना गिदिर गिदिर 200 बिगा 300 बिगा 150 बिगानि साहा बागान बानायदों राबार बागान बानायदों क्रेसार मेसिन बानायदों बेवहाय बसायदों बिनि अनगायै मा खालामदों दा नंखायनो दिनै जों जिखौ मावगोन हुस थानानै मावगोन रायजो राजानि गोरोन्थि जानाय जेबो खामानि मावनाय नङा आरो कुनु DC खौ दिनै काउन्सिलखौ सालायनो हानाय काउन्सिलनि GM फोरनि सायाव थांनानै DC आ डिसिसन लानानै जों कुनु पलिसि लायाखै जास्ट मनिटरिं खालामनायनि थाखाय बे DC नो दायित्व होदों आरो गाबोन जुदि DC आ मनिटरिं खालामनायाव गोरोन्थि खालामोब्ला अब्ला जों लोगो लोगो DC खौ बिनिफ्राय बोखारनो हायो डिसिसना जोंनि सायावसो DC आथ' सासे अफिसारल'सो दा बिथांमोना दिनै खामानि नागिरना मोनाखै खोथा नागिरनानै मोनाखै बुंनो सोरबा सासे माने बायदिसिना नाबां जाबां खोथा बुंनायखौ लानानै बड'लेण्ड गभर्नमेन्टआ सोलिनाय नङा जों मोनसे भिजन लादों बे 5 बोसोरनि गेजेराव जोंनि इक'नमिया आसामनि गुबुन जायगानि समान समान जानांगोन इन्डियानि गुबुन जायगानि समान समान जानांगोन आसाम गभर्नमेन्टआ जोंनो 600 कोटी हरोबा जोङो 3000 निफ्राय 5000 कोटी रां गुबुन इनभेस्टमेन्ट जों लाबोनानै जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरनो एमप्लयमेन्ट होनाय हेन्डलुम सेक्टराव जोङो गोबां ओनसोल जोङो दिनै उइभिं गोदानै उइभिं सेन्टार जों बानायनो नागिरदों इरि आरो मुगाखौ जों गोजौआव लांनो नागिरदों बेम्बो टेक्न'लजिखौ जोङो हाइस्ट जोंनि लेभेलावनो बेम्बो इन्डास्ट्रि जों बानायनो सानदों जोङो गोबां माखासे पलिसिफोरखौ लाना आवगायदों बोसोरनैनि गेजेराव जेसेबां गामि दङ मोनफ्रोमबो गामियाव जाहाथे एग्रिकालचारा खननैनिफ्राय खनथाम आबाद मावनो हानाय माखासे इरिगेशन आरो एग्रिकालचार डेभेलपमेन्टखौ जों लाबोनो नागिरदों दा बेफोरखौ खालामनो थाखाय जों एसे सम लादों मानोना जोंनि सरकारा थांनाय 6 मासाव मोजाङै खामानि मावनो मोनाखै मोननै इलेक्शन जालांबाय कभिड जालांबाय गोबां सिचुएशन जालांबाय दा नंखायनो नैबे समाव जोङो फुल सुइंआव खामानि मावनो लादों रायजो राजाफ्रा कअपारेट खालामनांगौ बबेयावबा सोरबा VC DC आ फैसा जादों
बहाबा माबादों बबेबा गन्डगोल जादों बेखौ डाइरेक्ट सरकारनो फोरमायनांगो सोरबा अफिसारा खामानि मावाखै डाइरेक्ट सरकारनो फोरमायनांगो मास मोनसेनि गेजेराव मोनफ्रोमबो ब्लक अफिसाव सार्कल अफिसाव जोङो कमप्लेन बक्स बसायनानै होगोन बे कमप्लेन बक्सआव जाहाथे रायजो राजाफ्रा गावबा गावनि कमप्लेनखौ होयो आं बेखौ खावलायबाय आरो सोरबाया बुंनाय बायदि बेवहाय जोङो रायजोनि खहा जानाय बा हारिनि खहा जानाय बड'लेण्डनि खहा जानाय जेबो डिसिसन लानाय नङा आरो जाय बिथांमोना दिनै सुपारभाइज खालामनाय बा मनिटरिं खालामनाय बे सोदोबखौ लानानै गिदों बिथांमोना गाबोन फैयोब्ला डिसिखौ सोलायनानै आं बिथांमोनखौनो दायित्व होगोन मनिटरिं खालामनो जुदि बिथांमोना गोसो दङब्ला मनिटरिं खालामनानै होनो हागोन बेयो अपेन बिथांमोननि थाखाय नाथाय बड'लेण्ड गभर्नमेन्टखौ थांनाय 17 बोसोराव जेरै सलायबाय आइ आफा गैयि बायदि बेबायदि सालायनाय नङा आरो बेबायदि सालायनो थाखाय जोङो सासनाव फैयाखै आं बे खोथाखौनो क्लियारिफिकेसन होबाय आरो रायजो बयनिसिमबो खुलुमबाय कभिडनि दाबो थासारि दङ बयबो साबधानै था सांग्राङै था बेखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।